कसारी वेलफेयर अटन'मास काउन्सिलनि जेंनाखौ बोस्रांनानै होनांगौनि दाबिजों खौसेथि बर' सुबुं आफादनि गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि। BKWSC खौ आबुङै दाफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनांगौनि थाखाय दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव जनाई दालाइ जिल्ला बेंगिरि मावखुलिनि लांगोनायाव धरना हाबाफारि लानाय जादों। मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बायदियै बिटिआरनि बायजोआव थानाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव धरना हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बेबायदिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनाई दालाइ जिल्ला बेंगिरि मावखुलिनि लांगोनायाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबाव BKWSC खौ आबुङै दाफुंनांगौनि थाखाय आरो लोगोसे गुबुन गुबुन दाबिफोरखौ लानानै सिट इन स्ट्राइक थामहिनबा होस्रिखावनाय हाबाफारि लानाय जायो। गुबुन गुबुन दाबिफोर जेरै जादों BKWSC नि गामिखौ आबुङै फोसावनाय, बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंफुंनाय, कार्बि आंलं आरो डिमा हासावनि बर'फोरनो ST हिल स्टेटास गनायथि होनाय, BKWSC नो जर'खा रां बावजा होनाय, बिटिआरनि बायजोआव आसाम टेट आरो सेन्ट्रेल टेट उथ्रिनानै थानाय बर' बिजाथिफोरनो फरायसालियाव फोरोंगिरि महरै थिसनथाइ होनाय, बड' रेजिमेन्ट दानाय खोला कामरुप आरो गवालपारा जिल्लानि बर' गामिफोरखौ BKWSC आव सोसननाय बेफोर गासै मैखोम गाहाय दाबिफोरखौ लानानै दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव आरो बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि हेफाजाबाव सोमावसारनाय जायो। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे जोंनि बर' हारिनि गेजेराव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, XBNP, XNDP फराम, गुबुन गुबुन धोरोमारि गौथुम जों गासैबो जयै नैबे जनाई डिस्ट्रिक्टनि लांगोनायाव जों जिरायदों। खालि बेयावल' नङा, दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि हांख्रायनायाव मिरुनि बिथोन बायदि आसामनि गं 22 जिल्लायाव जिल्ला हेडक्वार्टार आरो डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टारफ्राव मोनसे सुबुं खुद्रिसारनाय सुबुं जथुम खुद्रिसारनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। थांखिया बेनो जे जों बर' हारिया गासै मोनथाम सुक्ति खालामबाय, जों मोनथाम सुक्ति खालामनो हाबाय। गिबियाव जों BDC सुक्ति खालामबाय, बिनि उनाव BTC सुक्ति, जोबथा जिथु थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जाना थांबाय। बे मथे जोङो मोनसे BTCनि बायजोआवबो जों मोनसे बिटिआरनि बायजोआवबो मोनसे गाव खुंथाय मोननो हाबाय। खिन्थु मोनबाय दिनै बे गाव खुंथाया दिनै 5 बोसोर बारलांबाय, बिनि रां बावजाया बारायदिया, बिनि गामि सोसननाया जाफुंजोबदिया, बिनि बियाब दानाया जादिया आरो बेजों लोगोसे बेखौ बिसायख'थिसिम लांनो हादिया। बिनिखायनो बेखौ बिसायख'थिसिम लांनो थाखाय जोङो मोनसे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारि लादों गासै आसाम नाङैनो। आरो गिबि खेबाव जिहेतु 958 गं गामि सोसनबाय बर' कसारी वेलफेयार अटन'मास काउन्सिलाव आरो जोङो 166 गं गामि जों सोसनबावनो होदोंमोन, दिनैसिम बे जायाखै। आरो जोंना मोनसे जेंना थाबाय राभा हासं एलेकायाव थानाय, साउथ कामरुप आरो गवालपारा जिल्लायाव थानाय जेब्ला बर' गामि दङ 312 गं गामि, रेभिनिउ गामि, गिदिर गिदिर गामि, बेखौ बर' कसारी वेलफेयार अटन'मास काउन्सिलाव सोसननांगौनि दाबियाव आरो बिश्वनाथ आरो सनितपुराव जितु BTCआव हाबबाय, BTCआव हाबनानै जेब्ला बायजोआव थालांनाय गामिफोरखौ जाहाथे बर' कसारी वेलफेयार अटन'मास काउन्सिलाव सोसननानै बेखौ थाबैनो बियाब दानानै बिसायख'थि खुंनायनि दाबियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बिनि बादैबो कार्बि आंलंनि जि जेंना दङ, गोलाव समनि मोनसे जेंना बियो, जेरैहाय बे जेंनाया मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय जे कार्बि आंलं आरो डिमा हासाव रायजो जानाय बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल मर्यादा होनांगौ। BTC सुक्तियाव जायगा मोनबाय, बे थामथि बर' गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तियाव जायगा मोनबाय बे, खिन्थु दिनैसिम बे जेंनाया जाफुङाखै। बे जेंनाखौ जाफुंनायनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसालिफोरखौ सोरखारिकरण खालामनाय आरो जों बड' रेजिमेन्ट नागिरनाय, जोंनि BKWSC नि बायजोआव एरियायाव थानाय जेब्ला BKWSC एरियायाव पास जानानै थानाय जेब्ला बर' बिजाथिफोर दङ आसाम टेट आरो सिटेट पास जानानै, बिसोरखौ जोंनि जायगायावनो थिसननायनि दाबियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। बे हाबाफारिखौ मानिना लायाबा बे आन्दोलना सोलिबाय थागोन।
आरो जिहेतु इलेक्शना खाथि जों मोनसे सिद्धांत लादों नो सल्यूशन नो भोट बे थांखिखौ खौसेथि बर' सुबुं आफादा एबार लादों। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।